No Ranjan, no peace. No peace, no peace. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. We want justice. दिनै चिरां जिल्ला एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि बानजायनायाव जि सुबुं गौमा होज्रिखावनाय हाबाफारि लादों बेयाव जोंनि सेथि दाबियानो जाबाय जे बिटिआर सुक्तिनि सागानगिरि आरो एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ आरो बिथांनो लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनांगौ आरो जोंनि आसामावल' नङा आसामनि बिभिन्न बा गुबुन गुबुन जायगाफोराव दिनै बारग' एनडिएफबिफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ उदां खालामनांगौनि थाखाय दिनै जोङो खुद्रि सारदों लोगोसे भुटान हादराव दङ जोंनि बारग' एनडिएफबिफोरा जोबथेसालियाव जोबजानानै जाहाथे बिथांमोनखौ थाबैनो जिहेतु जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ फोथायनानै गोजोन गोरोबथा खालामबाय अब्ला जोंखौबो आसाम सरकार आरो भारत सरकारा फोथायनाय लानांगौ आरो जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ बेखौनो जोङो दाबि खालामनो थाखाय दिनै जोङो खुद्रि सारदों बेजोंनो लोगोसे जों नुलांबाय थादों जोंहा जि मोनखानाय हा हु दङ बे हा हुफोराबो दिनै दानख' जानो थांगासिनो दङ जोंनो जि बेल एन्ड ब्लक सोरजिना होदोंमोन आसाम लेन्ड रेभिनिउ रिजलिउसन एक्ट 1947आवनो एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनो बे हाखौ बे हानि थागिबि सुबुंफोरनो होदोंमोन नाथाय बे हाखौबो दिनै दानख'नो नागिरबाय थानायखौ जोङो नुदों बेनिखायनो जोङो खावलायगोन सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरखौ आरो आसाम सरकारखौ जे जोंनिफ्राय थुख्रासेबो हा दानख'नो मोननाय नङा आरो जुदि जोंनि होखानाय हाखौ सोरबाया दानख'नो नागिरोब्ला जोंबो फैबाय थानाय समाव जों बर' सुबुंफ्रा आसामाव थाया होननानै जोङो आसामनिफ्राय गामि दानख'नो थाखाय जोङो खुद्रि सारगोन आरो सोमावसारगोन बेबायदि हाबाफारिफोरखौ जोङो लादों लोगोसे बावैसो सिगाङाव जोङो नुदों नेपालि सम्प्रदायफोरखौ गुरखा बनायनानै बिथांमोनखौ प्रटेक्टेड क्लास होदों नाथाय बिथांमोना दिनै मोनसे देश गोनां मोनसे हारि आरो बिथांमोना गोजौसिनाव उथिखानाय मोनसे जाथि बेबायदि हारिखौ दिनै जोंनि गेजेराव जुदि मोनसे प्रटेक्टेड क्लास खालामनानै जोंजों दाजाबलानानै होयोब्ला जों बर' सुबुंफोरा फैबाय थानाय समाव माइन'रिटि जालांगोन नामा बेखौ जोङो गिखांनाय मोनदों बिनिखाय बे बिलखौ जेन आसाम सरकार आरो भारत सरकारा बातिल खालामनानै लाफिनो बेखौ जोङो दाबि खालामदों दिनै सरकारनिफ्राय जोङो 1 इन्सिबो रन्जन दैमारि आरो जेलाव थानायफोरखौ उदां खालामनायनि खामानि मावनायखौ जोङो नुवाखै जुदि बिथांमोना रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनो हास्थायोब्ला जायफोरा दिनै बिटिसि खुंथायाव थानानै सरकारखौ दैदेनबाय थादों बिथांमोना बिटिसि सरकाराव एबा काउन्सिलाव मोनसे रिजलिउसन पास खालामथों जे रन्जन दैमारिया थाबैनो जेलनिफ्राय उदां जानांगौ होननानै मोनसे रिजलिउसन पास खालामनानै गभर्नरनि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकारनो दैथायहरथों अब्लानिया रायजो राजाया फोथायगोन आरो जोंबो बारग' एनडिएफबिफोरा फोथायगोन जे सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरा रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि खामानि मावदों होननानै अब्लानिया जोङो फोथायगोन जनक कुमार ब्रह्म जोंसार मुसाहारि बिथांमोन सानैखौ जि फेक इनकाउन्टार खालामबाय बिनि सायाव थार बिजिरनाया गोख्रैनो जानांगौ जों साबायखर बावनांगोन आसाम सरकारा थाबैनो बेखौ बिजिरनो थाखाय इनभेस्टिगेसन कमिटि बा कमिसन दानानै होबाय बे इनभेस्टिगेसन कमिसना जाहाथे थाबैनो बे फेक इनकाउन्टार खालामनाय जाहोनखौ गुदि खिथा बिजिरनानै बेयाव थाबैनो बिजिरसालियाव लाबोगोन आरो दायनिगिरिखौ थाबैनो साजा होनांगौ होनना जों दाबि खालामगोन लोगोसे जे इउएलबि आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा मोनसे गोदानै हानजा जोंनि ओनसोलाव फोसावदों थांनाय 15 ना 16 तारिखआव बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जोंनि बारग' एनडिएफबिनि मुंफोरखौ बिथांमोना लायाब्ला मोजां रन्जन दैमारिनि मुंखौ लायाब्ला बिथांमोना मोजां मानोना जोङो जोंनि बारग' एनडिएफबिफोरनि इसुखौ जोंनि जि थाखोमानाय दुखु दाहा दङ बा जोंनि जि इसुफोर दङ
जोंहा जिखिनि मावनो गोनां आद्रा दङ बे खामानिखौ जों बारग' एनडिबिफ्रानो मावबाय थादों जेलाव थानायफोरखौ उदां खालामनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ रिहेबिलिटेसननि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ एक्स ग्रेसियानि थाखाय खामानि मावगासिनो दङ बिनिखाय जोङो जायफोरा हाथियार लानानै सोमावसारफिननो नागिरदों बिथांमोना बारग' एनडिएफबिनि इसुनिफ्राय गोजानाव थानाया मोजां आरो जाय बे इउएलबि हान्जाखौ सोरजिनायाव जायनि कनस्पिरेसि दङ रणकौशल दङ जायनि नाजानायाव सोरबा व्यक्तिनि राजनीतिक लिडारनि नाजानायाव जुदि बे मोनसे हाथियार लाग्रा संगठना जोनोम मोनदोंब्ला थाबैनो बेखौबो सिबिआइ इनकुवारि खालामनानै सोरनि आखाइ दङ लिडारानो जा केडारानो जा दैदेनगिरियानो जा थाबैनो बिथांखौ एरेस्ट खालामनानै जेलाव जोबनांगौ होननानै जोङो बारग' एनडिएफबिफोरनि जानानै जोङो दाबि खालामगोन